आंनि आगदाखै जिरायनाय माथा गासिबो आइजो गोजा, हौवाफोरा माथो गैथारा, माव थांजोबदों हौवाफोरा? जानो हागौ बेफोरबायदि मेल मिथिङाव हिनजावफोरा ज्राव ज्राव जानायनि जाहोनबो थानो हागौ। मानो होनबाथाय आथिखालाव गासिबो सुबिदाफोरखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय। न'बाबो हिनजावफोरनि, स्कुटिबाबो हिनजावफोरनि, अरुणोदयबाबो हिनजावफोरनि। मा मा दंबावोमोनलाय? आरो मा मा दंबावोमोन? मा दंबावोमोन? जायखिजाया गासिबो हिनजावफोरनि। दाख्लै बावै बागुरुम्बा मोसाबाय, बेयावबो मालाय 10,000 हिनजावफोर, हौवाफोरा माथ्र 1000 जनल'। दा 10,000 जना मालाय 25,000 25,000 मोनगोन, हौवाफोरा 1000 जनल'। दाना गासिबो जेथिंबो सुबिदायानो हिनजावफोरनि। दा हौवाफोरा न'आव नेनानै था, जारलासो जाबाय। दा बेयावनो आथिखालाव गोबां जायगायाव माबा माबिबो जालांदों, माने अरुणोदयनि न' मोननायनि माबा आधार कार्ड भटार कार्ड हैनायावनो बै साफा साफा हौवाफोर लोगो मोनना खखाबाव दारि गोनां गावनि हौवाफोरखौ बावलांबाय। दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसे गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होयो? दिनै आखाइ थिखांना, सासे, सानै, साथाम, साब्रै, साब्रैसो सुना होयो, गोबाङानो सुना होयो। जायफोर हिनजावफोरा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै होआ, बेहा एसे थान्दा दंबावो। बेले सोरबा खखाबाव दारि गोनां हौवा लोगो मोनगोन नामा, थाखा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा, बेखौ ताल लाबाय थायो। बेनिफ्राय बेयाव सोरबा हौवाफोर दं नामा, गावनि हिनजावा गावनि हौवाखौ बुंबाय थायो, नै आमखाय बिफा मालाय आमखाय कलकातायाव खामानि मावनो थांबाय, मुम्बाइआव खामानि मावनो थांबाय, नोंहाबो थांदो। जुदि बिदि गोदै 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 बुंबाय दंब्ला बेहाबो बेलेग थान्दा दं। बिदि दं नामा? गैया। दा जियानो जा नोंथांमोन, बेखायनो आथिखालाव हिनजावफोरा बेफोरबायदि मेल मिथिङाव फैयो। मानो होनबा बिसोरा जेराव थाङो बेयावनो लाब जायो नालाय, हौवाफोरा लाबा एसे खम जाबाय। दा जियानो जा जाथों, मोजां खोन्था। फैलाय आंखौ गोबां बाथ्रा बुंलांबाय। दानि गावनियासो बंस'आनो मोजां नङा, फिसायावनो सिखावसो गोदों, सिखाव खावनानै बुजानानै। माने माबायदि थैदों आं बुंनि, सानफ्रोमबो सिखाव खावनायनि खामानि। सानसेखालि बिराद गिदिर अमा मासे बिजामादैनो जाहोनो होननानै अमा फिसिनानै दोनो, बिहावनो जाहोनो होननानै, बिजामादैया बिहावनो जाहोनो होननानै। फैलायफोरजों लब जाबाय थायो, माबोरै खावनो हागोन बेखौलाय। दाना सानसेखालि खावनो थांबाय, खावबायबो मोनायाव। फैलायफ्राथ' सादा जानायनि अयभास दं। अमाखौ लांबाय, लांनानै मा खालामबाय, ससेयाव सादा जानो होननानै अमाखौ जान्जियाव खानानै लाबाय। ओरै नाबाय, नानानै थाब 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 बुनायावथ' अमाया बागदाव गारबाय। फैलाफ्राबो जेरैबायदि बुद्रुलांखौ बुद्रुलांनायावनो औवा मुरायाव गोरनायानो थेराबोमोन। बया सिखावसोमोन बे, बिफानि आखलखौनो लादों गावबो, बारा मोजां नङा, थिग नङा बारा। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, दिनैनि हाबाफारिया जाहैबाय हारिमुजों सोमोन्दो थानाय। दिनै एबसुआ जोनोम जानायनिफ्रायनो बर'नि हारिमु, बर'नि सोलोंथाइ, लोगोसेनो गावसोरनि गौथुमनि थांनाय थैनाय बेफोरनि सायाव गोबां खामानि मावबोबाय, बोसोन होबोबाय। दिनैनि हाबाफारियाबो जोंनि बर' हारिमुनि सोमोन्दो लोब्बा थानाय मोनसे जोबोद मोजां हाबाफारि। दिनै दहायनो सिगाङाव बुंखांलांबाय, हारिमुनि गेजेरजोंनो जोंनि सिनायथिया बुहुमाव सिनायथि मोनबाय। दाख्लैबावै जों बागुरुम्बा मोसाहैबाय, बेवहाय आं गावनो 10 दिन दंहैयो। गोबां खस्थ' खालामबोबाय, खस्थ' खालामनायनि फिथाइखौबो मोनबाय, जोबोद मोजां बाथ्रा। दा जियानो जा, बेवहाय थानाय रायजो नोंथांमोना बर'नि बयनिख्रुइबो साबसिन। एक्टरखौ सोरखौ मोनो बर'फोरनि गेजेराव साबसिन एक्टरखौ? लिंसार ना सोरखौ? दाना लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां थाखा लायो? लिंसारा फैगौ बोसोराव एबार मोनसे फिल्म जागोन आरो फैगौ बोसोराव मोनसे फिल्म, मोननै सुक्ति खालामदो। मोनसेयाव 5 लाख, मोनसेयाव फैगौनिया 10 लाख। सासे प्राइमारिनि मास्टाराव बोसोरसेयाव बेसेबां मोनो? खोब बारा मोनो, 3 लाख, 5 लाख गोदानाव। दाना मोनसे फिल्म बानायनायाव जुदि 5 लाख मोनोबा, 10 लाख मोनोबा, मोननै मोनथाम फिल्म बानायनायाव बेसेबां थाखा मोनगोन? नोंथांमोना मिथिगौ, बर'नि बयनिख्रुइबो साबसिन डाइरेक्टर, फिल्म लिरग्रा पंकज लाहारि। मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां थाखा लायो? 8 लाख, 10 लाख लायो मोनसे फिल्माव। मोननै मोनथाम फिल्म लिरबा बेसेबां मोनगोन? बिथाङा गावनो हाइ स्कुलनि सासे फोरोंगिरि। हाइ स्कुलावबो गोबां दरमाहा मोनखायो, 15 लाख, 14 लाख बोसोराव। दाना जुदि बिदि मोनोब्ला मोननै मोनथाम फिल्म लिरबा बेसेबां मोनगोन? बिथाङा मोननै फिल्म सुक्ति जाबाय, मोनसेयाव 5 लाख, मोनसेयाव 10 लाख। होमबा जों फिल्मजों मानो जानो हाया? दिनै फैलाय बेवहाय फैदो। फैलाय बेसेबां थाखा लांगोन? फैलाय बेसेबां लांगोन? बेनिफ्राय 50,000 लांगोन, 50,000। दसे लेक्सार होनायाव आंखौ फंनैसो रायफ्लाबाय, फंनैसो रायफ्लानायाव 10,000 लांसै, मा 50,000 लांसै। आं बेसेबां लांगोन? फैलाखौ फंनैसो रायफ्लायबाय, 1 लाख लांसै आङो। मा नस्थ'? दा जियानो जा, जोंनि आखल आखुफ्रा मोजां जानांगोन। गोबां बाथ्रा बुंबाय, गोबां गोबां हाबाफारि दंबावो। दा जोंजोंनो फैफानो हानाय मेथाइ खनगिरि बिथां मेकमिलन गयारि आरो।